खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मोनसे दुखुनांथाव जाथाय। थांनाय बुधबाराव महाराष्ट्रआव आसामनि सासे आइजोनि जिउ गोमादों। खौरांनि बायदिब्ला बे जिउ गोमानाय आइजोनि खर'आव गोबां जखम जानायनि सिनबो नुनो मोन्दों। थैनाय आइजोनि गोथै देहाखौ महाराष्ट्रनि अकला जिल्लानि मथिजापुर सोहोराव मोननाय जादोंमोन। खौरांगिरिफोरनि बायदिब्ला बुथारजानाय हिन्जावसाया गावनि बिमाजों दिल्लीयाव थांगासिनो दंमोन आरो थांनाय माखासे दाननिफ्राय बियो खामानिनि थांखिजों मुम्बाइआव थांगासिनो दंमोन। बे समावनो पुलिसआ गाग्लोबजाग्रानि अनजालुखौ दायजों लोब्बा थानायनि सन्देह खालामदों, मानोना बियो दायो खारखोमानानै दं। बे आयदाजों सोमोन्दो थानाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौरां मोन्दों। नैथि रादाबाव दं सासे बर' साख्रि मोनगोदान सुबुङा मैया दैयाव दुगैनायनि थाखायनो अबथिरायै जिउ गोमाबाय। बे लाइमोन अफिसारनि मुंखौ किशोर बर' होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बे लाइमोन अफिसारा बिजनीनिमोन। लाइमोन किशोर बर'आ दिल्लीयाव टेकनिकेल अफिसार महरै साख्रि मोनखाबायमोन होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां किशोर बर'आ MSc/IB आव साख्रिनि थाखाय सायख'जानाय बर' लाइमोन। किशोर बर'आ सुइस गेटआव दुगैनाय समावनो दैयाव गब'नानै अबथिरा जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं आसामनि गोबां फरायसुलिफोरा बावैसो साननि उनावनो स्कुटि मोनसिगोन। HS उथ्रिसारनाय गासै फरायसुलिफोरानो स्कुटिखौ मोननो हागोन। HS स्कुटि स्किमनि गुबै मुङा प्रज्ञान भारती स्कुटि बिथांखि, जायखौ आसाम सोरखारा बेखेवदों। बेखौ बावैसो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि मुलाम्फानि थाखाय जागायनाय जादों। प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव 35,800 गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय स्कुटार राननाय हाबाफारिखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खालामदोंमोन। बे हाबाफारिया हिन्जावसाफोरखौ उदांस्रि आरो गोजौ सोलोंथाइ लानो थुलुंगा होयो। फरायसाफोरखौ HS स्कुटि बिथांखिनि सिङाव होनाय बान्थाफोरनि सिमाजों थुलुंगा होनाय जागोन। साफ्रोमबो फरायसाफोरनो हान्था मेलानि राहा महरै बाहायनो थाखाय गंसे स्कुटि होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आसामाव थाबथानानै थानाय केसफोरा 8,286 सिम खमायदों। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि एक्सआव मोनसे पस्टआव बिथाङा बुंदोंमोन, जोंनि गोदान मुगायारि नाजानायनि जाहोनाव आसाम पुलिस नायबिजिरग्रा मावख'गिरिया नायनाय केसफोरनि सानगेजेर अनजिमाया मख'जाथाव महरै गाहायाव फैदों। बिसोरनि केसफोरखौ बाङाइ खालामदों आरो नायबिजिरनायनि गुनखौ साबसिन खालामदों। बे सोलायनायनि गोजानसिम सौहैनाय मुलाम्फाफोरखौ नोजोर होनानै बिथाङा बुंबावदों, बेनि फिथाइ महरै थाबथानानै थानाय थासारियाव जोबोद बाङाइ जादों, जाय समाजनि मोनसे गिदिर थाखोखौ मुलाम्फा होदों। नायबिजिरनाय बिथांखिखौ मोजाङै खालामनायनि अनगायैबो रायजो सोरखारा पुलिस हान्जानि गासै सावस्रि आरो जिउ राहायारि गोहोखौ बांहोनो राहाफोर मावफुंदों। बाथि रादाबाव दं बिटिआरजों लोगोसे सा सानजा रायजोनि सिङाव थानाय गासिबो 6 सिडिउल काउन्सिलनि गाहाय खुंगिरिफोरा हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमदों। नखर मन्थ्रि अमित शाहजों 6थि फारिलाइ गौथुमनि दैदेनगिरिफोरनि जथुम। संबिजिरनि 125थि सोदांनाय बिल 2019-2024 आयदानि सायाव मैया गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमना 6थि फारिलाइ गौथुमफोरनि सायाव सावरायनाय जादों। सावरायनायनि समाव शाहआ खोथा होदोंमोन दि 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै खुंनाय आरो गुबुन जेंनाफोरजों लोगोसे गासै 6थि फारिलाइ गौथुमफोरजों सोमोन्दो थानाय जिंगाफोरखौ गोजोनै सुस्रांनाय जागोन। गावनि खोथा होनायनि अनगायैबो शाहआ 1 दाननि सम सिमानि गेजेराव गासैबो सोमोन्दो गोनां आरो थि आयदाफोरखौ फरायनो आरो सुस्रांनो थाखाय 3 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानो फोसावदोंमोन आरो उनाव संसदनि फैगौ जथुम्मायाव मोनसे बिल दोननाय जागोन। बे आफादनि मासिगिरिया नखर बिफाननि रायजो मन्थ्रि नित्यानन्द रायआ खालामगोन होनना खौरां मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।